खुलुमखा जोंनि जद त्रिपुरा सारनो जों फाइनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों खायसे फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर हाय अंनाय मानिक्य फुड आ जागाव उद्बोधन खायजाकनाय 4टा समय जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों संमाननाय जत त्रिपुरा सारंगा जों अर फाइ मानजाना बागै कयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा दंखायनाय ब निजे दंनाय ताई जोंनि अ जागाव कम्पिटिशन दंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दंनाय जों स्टल जोंनि जानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दनो ताई जत जोंनि अल त्रिपुरानि नाय दंनाय जों जोंनि फुड फेस्टिवल फाइ मानजाना बागै